ओमफ्राय मोजां मोननाय ना माने मोजां मोननायानो जाहैबाय बिदिनो जाबाय औ मास मोननै मोनथाम हेलौ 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 लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर आङो दिनै माने आब' गावरिमानि आथिमंगलाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय आंजों लोगोसे दङ जोंहा ओरै आदा आरो इथिंबो दङ नै सिगांथिंबो आदा सानै बिनिफ्राय ओरैथिं जोंहा गुमै सासे दं आरोना माने मोनबायानो गामिखौ मोनखाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो शेयार खालामनो दाबाव थौदो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों दा माने सफैबायानो नै नायना लाबानो जाबाय गेटआ बेखौनो नुबाय थादोंमोन ना ओमफ्राय जों दा आदामोनजों ज' हाबलांसै आरोना आदसा गेटआव माथो सासे सिनायनाय दं र' आब' बिजिना दं दे आब' बिजिना मोनसे दङ आब' बिजिना आब' रदाय खिन्थियाक औ दिनैसो लोगो मोनदों दासो फैदों औ लोगोफोर जों दा साफैदों आरोखि ना दा नोंथांमोननो देखायगासिनो दङ नायलांबाय थाबानो जाबाय र' ओमफ्राय नै जोंहा ओरै जेन' दङ जेन' ब्र' आंनि चेनेलावहाय बरायबाय भिडिअखौ ओमफ्राय दा माने दासो हाबफैखादों जोङो दाबो ओंखाम जाथ'वाखै आरोखि ना र' जोंना गुमैया हारसिं जिरायगासिनो दङ हारसिं जिरायगासिनो दं गुमैया लोगोफोर आं आब' गावरिमाजों दसे ब्लग बानायसै आरोखि ना नांना लादो आब' जुलिखौ नामा औ माने आब'आ आंखौ सिनायसै ना आं गोसोआव गैला बांद्राय माने आङो नोंनि मोनसे जुनियर ब्रा खोनाबाय आब' नोंनि मोनसे जुनियर आब' थांसैनो आं आपडेट लागोन दे आब' आयो हाबा जाग्राफ्रा नै माबाखौ लांसै नामा आब' मनिसाखौ लांसै होनदों नामा खाथि थाना फट' खेबजालायबावो होनबा आदामोन ओमफ्राय नै बे आदानि बाजैया बोरै मारै होनदों आंनाव सफैनो हागौ बियो आदसा बिबादिसोबाव होमबा ओंखाम जानोसै आरोना आदा ओंखाम जासिगोन जोङो दे आदामोन मानो फैयामोन मोजाङै जादो ओमफ्राय जोंहा आदा लक्ष्मि सासे नायना लांफाखानांसिगौलै खोनाबाय आदा राजेश आदा लक्ष्मि सासे नायना लांनांसिगोन होमबा जोङो जासिगोन आरोखि ना जाखावनोसै जानानै जासोनानै जाख्रुबनानै थांबावनोसै जोंना बिदा गेदेरमोना दासो थांदों आरोखि ना नै आदा लक्ष्मि बेसे बुरजा जाखो नोगोद जाखाबाय बेथ' आदा मोनहा जाखांबाय बेसे बुरजा जाखोब्रा आदा आदसा सिखारसै जोंबो नै जानोनो हाजोबलायासै आंहाथ' खुलुमनांगौसो आब'मोननि हाबाखौ भिडिअ'ल' नुबाय थादोंमोन आरोखि ना ओमफ्राय गुमैखौबो नै फट'खौसो नुबाय थादोंमोन आङो गुमैया नायना लादों मा जाखो ओमफ्राय आंहा दहाय रायलायखांखाबाय ओमफ्राय आब' जुलि जाना माबायदि मोनखो मोजां मोनदों मा होननांगौ आं खिथानो रोंथ'आ दानो खिथानो रोंथ'आ जिखुनु जाया मोजां मोनदों आरो ना आब' ओमफ्राय मोजां मोननाय ना माने मोजां मोननायानो जाहैबाय बिदिनो जाबाय औ गोबाव जायाखै मास मोननै मोनथाम बिदिनो खोनादोंमोन आब' जिखुनु जाया दे मोजाङै मोजां रायजो जालांनो मोनबानो जाबाय आब' ना र'
ओमफ्राय लोगोफोरजों थांसिगोन आरोखि ना ओमफ्राय नै खोनाबाय आदा लक्ष्मि आब' मनिसाजों फट' लानो मोना माबायदि मोनखो लाजिबायला आं निग्र' बायदि नुयोना निग्र' बायदि थानो समाया नामा जापानिस नुयो जापानिस फैखागोनसोलै आदा आवगायसै माबायदि मोनखो हाबा जाफैनानै बिराद मोजां मोनो गोजोननाय मोनदों अमा जानानै अमा जानानै बिराद गोजोननाय मोनबाय आं नै आंना नै माबा आंखौ गदाय लांगोना बेनो बाथुल होनो बाथुल दामब्राया नै गाइसमोन औ नैबे आंनि गदाय जागोन नैबे आंखौ गदाय लांगोन बन्धुआनो होमबालाय बाजैयानो सानै जासिगोन होनबा बाजैखौनो सानै गाबज्रि मोनसिगोन बाजै नैबे आंखौ गदाय लांगोन नैबे आंनि गिबि लोगोफोर जों दा आब' गावरिमानि आथिमंगलावहाय थांनानै फैखांबाय आरोखि ना ओमफ्राय जोंना आदामोनहासो मारै जाखो नै आदामोनहा आब' गावरिमानि आथिमंगलाव थांना बायदि मोनखो बिराद मोजां मोनदों रंजाबोबायबो ओमफ्राय आदा लक्ष्मियालाय बिराद गोजोननाय मोनदों बेहा आब' मनिसाजों फट' लानो मोननानै बिराद गोजोननाय मोनखादों एकदम निग्र' बायदि नुखादों आंखौ साइजनि नेग्र' नुवाखै मा फट'आव फियार लाबलि फुननानै खेबजानाय बायदि नुबाय ओमफ्राय ओरै गुमैयालाय माबायदि मोजां मोनबाय माने फुरा सानैजों आब'जों गुमैजोंबो बिराद पारफेक्ट समायबाय आरोखि ना आंबो माने फट'आवसो नुबाय थादोंमोन ओमफ्राय दा दिनै मोगथाङाव नुहैबाय आरोखि ना गुमैखौबो दा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो ना दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय